बे समाव बयनिबो सिगांसिनाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो दिनैनि बे गुड फ्राइडेनि समावहाय आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जोङो गोबांथार दिनैहाय संसारावहाय समयसानि थाखाय जोङो बे गुड फ्राइडेखौ मोजाङै गावबा गावनि गिर्जाफोराव फालिनो हायाखै। अब्लाबो जों दिनैहाय बे जायफोरानोखि बिथांमोना आंजों बे भिडिअखौ नायदोंमोन, अननानै आंजों लोगोसे बे गुड फ्राइडेनि समावहाय लोगो लालायदो। इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों दान्दिसे सम सोलोंनो। गुड फ्राइडे होनोब्ला जों माखौ बुजियो, जों माखौ मिथियो, जों बेखौ गिबियावनो जोङो बुंग्रोनो नांगोन। गुड फ्राइडे जाहैबाय जिसु ख्रिस्टआ नोंनि आंनि पापफोरखौ सुस्रांनो इसोरनि फसंखानाय सम बायदि बेयो गावखौ क्रुसाव बुलि होनायनि बे सम। बेखौनो जों गोसोखांनो थाखाय बे गुड फ्राइडेखौ जों फालियोना, जायनि गेजेरजों दिनै सुबुं माहारिया थैनांगौ दंमोन, जोंनि जिउआ पापाव गोदोबायमोन, बेखौ दिनैहाय बानस'बाय। गावनि अहेबाव जंजों सुजानाय बे गारायजों, बे गावनि आखायाव गाजोल जानाय, गावनि आथिङाव गाजोल जानाय, गावनि बे खर'आव सुनि थुफि गानहोजानायनि गेजेरजों दिनैहाय जों बे पापफोरनिफ्राय उद्रायनायखौ मोनबाय, जों उद्धारखौ मोनबाय, गनायखौ मोनबाय। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, दिनै बे गुड फ्राइडेजों जों बेखौनो सोलोंदों। जिसुनि हमजानायनिफ्राय लानानै जिसुनि क्रुसाव होनायसिम, बिनि फबजानायसिम दिनैहाय जों बे गुड फ्राइडेनि समाव जों सोलों। बेनिखायनो जों जेब्ला गोदान हृदयनि मथि मार्क, लुक आरो जन बे मोनब्रै चेप्टारखौ नायो, बेवहाय जिसुनि जोनोमनिफ्राय लानानै थैनायनिफ्राय थांखांफिननायसिम, सिखांफिननायसिम बेयाव रोखा रोखा जों नुनो मोनो। बेनिखायनो जों दिनैहाय बाइबेल सिरि जोङो बेवहाय आंहा आबुङै फरायाबाबो नोंथांमोनखौ आङो बुंनानै फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना अननानै गोसो होनानै खोनासं, जों बुजिनो हायो। जों जेब्ला माथाइनि 22 बालाबखौ नायदोंना, बेयाव बेबायदि बुंदों, बेवहाय जिसुआ गावनि थैगोननि, गावनि हमजागोननि बेनि सिगांनो बे गावनि सिलाफोरनि सिगाङाव रायथिदों। माबायदि रायथिदों बेवहाय, नोंसोरो मिथिखागौ साननैनि उनाव पास्का बरफ जागोन आरो मिथिदो बे समावनो मानसिनि बिसा हौवाखौ क्रुसाव दोगथाबनो थाखाय हमनानै गथायगोन होनना बुंदों। पास्का बरफनि साननै सिगाङाव जिसु ख्रिस्ट गावनि सिलाफोरनि गेजेराव बुंदों, आंखौ हमनानै पापीफोरनि आखायाव गथायनाय जागोन, आंखौ क्रुसाव दोगथाबनाय जागोन। बेबायदि फारसेथिंहाय बे समावनो जोङो मन्दिराव देरसिन दौरिफोर, माखासे गागिफोरा आरो कायाफास ना, बिसोरो मा जिसुखौ हमनायनि, बुथारनायनि थाखाय प्लानिं खालामदों, रायलायदों, स्रोदै रायलायदों। बे समावनो जिसुनि सासे सेला जुदास इस्करियोत, बेयो थांनानैहाय बेबायदि बुंहैदों, आं जुदि जिसुखौ नोंसोरनो गथायनानै होयोब्ला, आं जुदि नोंसोरनो बे जिसुखौ हमनानै होयोब्ला, नोंसोरो आंनो मा होगोन? अब्ला देरसिन दौरिफ्रा सावरायदों, रायलायदों। अब्ला जुदास इस्करियोतनो बिसोरो 30 रुपानि रां होदों आरो जिसुखौ बे राङावनो दिनैहाय जुदास इस्करियोत फानदों। इसोरनि थिखानाय समा, जिसुनि हमजागोन समा, जिसुनि क्रुसाव दोजागोन समा खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दंमोन। बे समाव जिसुआ गेटसेमानि होननाय मोनसे जायगायाव थांनानैहाय बियो गावनि सेलाफोरखौ लानानै थांदों आरो बियो आरज खालामहैदों आरो सेलाफोरखौ बुंदों, नोंसोरो बेयावनो थाथ', आं आरज खालामनानै फैखाङागौ मानि नोंसोरो बेयावनो नेबाय था। बे समाव पिटर आरो जेबिदाइनि सानै फिसाज्ला जाकब आरो जहनखौबो गावजों लोगोआव लांफादों। बे समाव जिसुआ गावनि सैनांगोनफोरखौ नुदों, बेयो हमनो हादों, मानोना बेयो इसोरखाय बिनि गोसोआव मोनदांदों। नाथाय मानसि जानायखाय बिनि गोसोआवबो मा जादों होनना बुंदों, दुखु आरो जिंगा सिनायजों बियो थैनाय बायदि मोनखादोंमोन। जिसुआ बिखा खामनाय, जिंगा सिनाय बिनियाव सफैदों होनना बुंदों। जों जेब्ला माथाइनि 22 बाला 30 सिरियाव जों नायब्ला नुयोना, बेवहाय मा बुंदों, बिखा खामनाय, जिंगा सिनाय बिनियाव सफैदों, दुखु आरो जिंगा सिनायजों आं थैनाय बायदि मोनबाय होनना बुंदों जिसुआ। नोंसोरो बेयावनो थादो, आंजों लोगोसे नेबाय था। जिसुआ बेबायदि बुंनानै ससे थांनानै गुग्रु बान्दो खरायदों आरो इसोरनियाव आरज खालामदों। माबायदि आरज खालामदों जों नायनि। जों जेब्ला माथाइनि 22 बाला 30 सिरियाव नायो, अब्ला जों बेयाव नुनो मोनो, बेयाव जिसुआ माबायदि दुखुजोंहाय आरज खालामदों। अ आंनि आफा, जाथावगौब्ला बे सैनांनायनि खुरिखौ आंनिफ्राय बोखारदो, अब्लाबो बे आंनि गोसो बादि नङा, नोंनि गोसो बादिसो जाथों होननानै बुंदों जिसुआ। गावनि सैनांगोनखौ बियो दिनैहाय सहायनो हाया बायदि नुहुरदोंमोन, नाथाय मा, हायोब्ला आंनिफ्राय बे सैनांनायखौ बोखारदो,
आरो नाथाय आंनि इच्छा बायदि नङा नोंनि गोसो बायदिसो जाथों होननानै दिनै जिसुआ हगारनानै होदों अनलायग्राफोर जों दिनै साबेसेया बेबायदि जोंनि जिबनखौ जोंनि इसोरनो नोंनि गोसो बायदि जाथों होननानै हगारनानै होनो हायो बेबायदि आरज खालामखांनानै जिसुआ सेलाफोरनिसिम थांफिनदों अब्ला सेलाफ्रा उन्दुनानै दंमोन अब्लाबो जिसुआ बिसोरखौ नुनानै बुंहैदों मा नोंसोर आंजों मुगासेबो नेनानै थानो हाया नामा आनजादाव जेन गोग्लैनाङा बेनि थाखाय नोंसोर साबधानै नेनानै था आरज खालाम बेबायदि बुंनानै जिसुआ आरोबाव सेकेन्ड टाइमनि थाखाय बेयावनो थांनानै आरज खालामदों बेबायदि आरज खालामबानो बियो मा आंनि आफा बे सैनांनायनि खुरैखौ आङो लोङाबालानो बोखार जायाब्ला नोंनि गोसो बायदिनि जाथोंसै जुदि बे सैनांनायनि खुरैखौनो जुदि बोखारनो हायाब्ला नोंनि इच्छा बायदिनि जाथों नोंनि गोसो बायदिनि जाथों होननानै इसोरनो जिसुआ गथायनानै होदों अनलायग्राफोर जों दिनैहाय जोंखौ गथायनि जोंनि जिबनखौ नोंनि इच्छा बायदिनि जाथों होननानै जों जिसुनो गथायनि बेबायदि आरज खालामखांनानै जेब्ला जिसुआ आरोबाव गावनि सेलाफोरनि फारसे फैफिनो अब्ला सेलाफोरखौ आरोबाव उन्दुनानै थानाय नुदों मानोना बिसोरो उन्दुलांबायमोन उन्दुनो ओंखारबायमोन जिहेतु हर गेजेर जाबायमोन अनलायग्राफोर आरोबाव जिसुआ खेबथामसिम थांनानै आरोबाव गुगु हान्थु खरायनानै बिसोरनिसिम आरोबाव आरज गाबबावदों खेबथामसिम आरज गाबनानै बियो आरोबाव फैफिनबाय अब्लाबो सेलाफ्रा उन्दुनानै दंमोन जिसुआ बिसोरखौ बेबायदि गाबज्रिफैदों दाबो नोंसोर उन्दुगासिनो दङ मुगाया सफैबाय सिखांदो मानसिनि बिसा हौवाखौ पापीफोरनि आखायाव गथायगोननि समा जाबाय सिखांदो बेबायदि बुंफुबाय थानाय समावनो जिसुनि सासे सेला जुदासआ थुंग्रि आरो थखन लानाय माखासे दाफाफोरखौ लानानैहाय बे जिसुखौ हमनो थाखाय फैबाय बे जिसुनि खाथियाव थांबाय गुरु होननानै जिसुखौ गोबानानै खुदुमबाय बे समाव बेजों फैफानाय दाफाफ्रा जिसुखौ हमबाय आरो खाबाय जिसुखौ जेब्ला जुदास इस्करियोतआ गुरु होननानै गोबाख्रबो बे समाव जिसुआ बेखौ बुंदोंमोन लोगो नों जेखौ मावनो फैदों बेखौ नों गोख्रैनो मावदो मानोना जिसुआ गासैखौ नुदों बेनि गोसोआवबो गाबखांदोंमोन होननानै जों दहायनो बाइबेल सिगाङाव जों फरायदोंना बेनिखायनो जेब्ला बिसोरो बेबायदि थुंग्रि थखन लानानैहाय बेबायदि जिसुखौ हमनो फैदों अब्ला जिसुआ बिसोरखौ बुंदों नोंसोरो सासे दाखुखौ हमनो फैनाय बायदि नोंसोरो आयेन बारसिग्रा सासे सुबुंखौ हमनो फैनाय बायदि मानो बेबायदि थुंग्रि थखन लानानै आंखौ हमनो फैनांगौ ना आंथ' जेरुसालेम मन्दिराव सानफ्रामबो आं फोरोंबायानो थादोंमोन बे समाव आंखौ मानो हमाखैमोन नाथाय जोबनायाव बियो बुंदों नाथाय मानोना बेफोर गासैबो नाबिफोरनि लिरजानाय बायदि जानांगौखायसो बेफोर गासैबो जाफुंबाय होननानै फोरबोआ बेबायदि बुंदों बेबायदिनो जिसुखौहाय देरसिन दौरि कायाफास आरो माखासे आयेन गुरु आरो गागिफोरनि गेजेराव बेखौ जिसुखौहाय हमनानै लांबाय बे समाव पितराबो उनाव थानानैहाय जिसुनि उन थांफादों जिसुखौ मा खालामो हमनानै बेबायदि नायनो थांनाय बायदि पितराबो थांफादों होनना बुंदों नाथाय गाहाय दौरि आरो सेनेहेनद्रिननि सानसुमैफोरा बिसोरखौ जिसुखौ दसि खालामनो गोबां सेस्था खालामदोंमोन नाथाय जिसुनि जेबो दाय नुवाखिसै जेब्ला जिसुखौ बेबायदि सोंबाय थायो अब्ला बे समाव पितरा सिलायाव जिरायबाय थानाय समाव देरसिन दौरिनि सासे लेंजोआ फैनानै पितरखौ बेबायदि बुंफैदों गालिलनि जिसुजों नोंबो दंफायोमोन दा होननानै अब्ला पितरा मा बुंदों बेखौ आं मिथिया होननानै पितरा फोलादों जिसुखौ आं मिथिया होननानैहाय अब्ला लामाथिं बेबायदि होननानै बियो ओंखारलांदों बे समाव आरोबाव सासे लेंजोआ आरोबाव बेखौ थांना बुंदों नाजारेथनि जिसुजों बे मानसियाबो दंफायोमोन अब्ला पितरा आरोबाव बुंदों बेखौ आङो बे मानसिखौ सिनायथारा होननानै पितरा आरोबाव नैथिबार फोलादों जिसुखौहाय बेबायदि नंखाय साखि होनायखौ जों पितरखौ नुनो मोनदों आरो जेब्ला आरोबाव गसंनाय मानसिफ्रा नंथारगौ नोङो बिसोरनि सासे नोंनि बाथ्रायावनो जोङो नोंखौ हमनो हाबाय होननानै जेब्ला बिसोरखौ बुङो अब्ला आरोबाव पितरा समाय लानानै बुंदों आंनि बुंनाय नंथारगौ नङाब्ला इसोरा आंखौ साजायहोथों आं बे मानसिखौ सिनायथारा बेबायदि बुंनाय लोगो लोगो अखा नायसिनि दाउज्ला दाउ गिसिदों होनना बुंदों बे समाव पितरा गोसोखांदों जिसुआ जे बुंखादोंमोन पितरखौहाय दाउज्ला दाउ गिसिनायनि सिगां नों आंखौ खनथाम फोलागोन बेबायदि बुंनायखौ पितरा गोसोआव फैदों
आरो बेबायदि बुंनानै बे बाहेरायाव ओंखारलांदों बेयो गाबहैदों होननानै गाबहैदों अनलायग्रा लोगोफोर जोंबो दिनै फोरबोखौ फोलागोन नामा जोंबो दिनै इसोरनिफ्राय बेबायदि गोजानाव थागोन नामा जों मिन्थिनानैबो दिनैहाय नङा होननानै बुंगोन नामा जों मोनदांनानैबो दिनैहाय मोनदाङाखै होनगोन नामा अननायखौ मोननानैबो दिनैहाय जों फोरबोनि गोजानाव थानो नों हागोन जानो नों हागोन हानाय नङा जोंनि गोसोआ गाबनो रोंनांगोन नङाब्ला जों पस्तायगोन बेबायदिनो जुदास इस्करियोता दिनैहाय जिसुखौ बेबायदि थैजासे सास्ति होगोन बायदि मोनाखैमोन नाथाय बियो बेबायदि नुनानै थांनानैहाय जुदास इस्करियोता फासि नांनानै थैहैदों फासि नांना थैहैदों अनलायग्रा लोगो जोंनि जिबनखौ जों मानो आद्रि खालामो दिनै इसोरनि अननायखौ जों मोनबायब्ला जों इसोरखौ नांथाबनायजों जों थायो दिनैहाय आंनि थाखायनोथ' नोंनि थाखायनोथ' फोरबोआ कालबारिनि क्रुसाव थैनो दिनै थांगासिनो दं अनलायग्रा लोगोफोर जों गोसोखां जेबो दाय बिजिरनानै मोनैनि बिसोरो पिलात राजानियाव लांदोंमोन पिलाताबो बेबायदिनो जेबो दाय बिजिरनानै मोनैनि बेखौहाय गालिलनि होननानै मिथिनायलाय आरो जुदाय हादरनि राजा होननानै मानसिफ्रा बेखौहाय बुंनायलाय बियो हेरदनियाव आरोबाव थिनहरो बे हेरद राजायाबो आरोबाव जेब्ला जेरुसालेम मन्दिराव दंमोन बेयाव जिसुखौ लानानै थांदों बे समाव हेरदाबो जेबो जिसुनियाव दाय मोनाखैमोन नाथाय बेखौ निन्दिदोंमोन बेजों लोगोसे सान्थ्रिफ्रा बेखौ निन्दिदोंमोन आरो बेबायदि दाय मोनैखाय आरोबाव पिलातनाव लानानै बिबिरदोंमोन फोरबो जिसुखौहाय बेबायदि खस्थ' जों नुनो मोनदों जेब्ला पिलात राजाया जिसुनियाव जेबो दाय नागिरना मोनाखै अब्ला बियो बुंदोंमोन अब्ला जिसुखौ बुहोनानैल' हगारनोसै नामा बेबायदि पिलातआ खनथाम सोंदों नाथाय बेखौ रावबो खोमा होआखै जिसुखौ साजाय होनांगौ क्रुसाव होनांगौ बुथारनांगौ बेबायदि गोबां हसिख्रावदों होनना बुंदों नाथाय अब्लाबो बे समावहाय पिलातआ जिसुखौ बासायनो थाखाय मा बुंदोंमोन बे समाव पास्का फोरबोनि समावहाय सासे दायनिगिरिखौ जोबजानाय मानसिखौ बियो हगारो बे समावहाय सासे बाराबास मुंनि जेलाव जोबजानानै दंमोन जायनाखि जेरुसालेमाव गोबां राजखान्थिनि दावरावआवहाय बियो मानसि बुथारनानै जेलाव हाबनानै दंमोन बेखौ सख'नो ना जिसुखौ सख'नो होननानै बियो पिलातआ सोंदोंमोन अब्ला बाराबासखौ हगारनो थाखाय बिसोरो होख्रावदों होस्रिदों नाथाय जिसुनि थाखाय रेहाय मोनासै बेबायदिनो गाबख्रावनायलाय पिलातआ जिसुखौ नोंसोरनि गोसो बायदिनो नोंसोरो मावदों होननानै गावनि दायखौ सुस्रांनाय बियो हगारनानै लादों बेबायदिनो राहा गैयियाव जिसुआ क्रुसाव गावनि जिउखौ बोलि होनो गोनां जादों मानोना बेफोर गासिबो इसोरनि थिखानाय सम बायदिसो बेबायदिनो जिसुखौहाय गावनि क्रुसखौहाय बियो बानहोनानै गावखौनो बानहोनानै लानाय थाङो बे समाव लामायावहाय सुरेनिनि सिमन मुंनि सासे मानसिखौ लोगो मोनदोंनो बेखौ हमनानैहाय क्रुसखौ बानहोनानै जिसुजों लोगोसे उननो थाङो आरो बे समावहाय गोबां बिखा खालामनाय जिसुनि सेराफोरबो थांफादों बेयावहायनो गोबां मानसिया बिखा सौनायनि गाबदों हिनजाव माहारिफोरबो बेयाव गोबां थाङो जिसुनि मुङाव दुखु खालामदों बेबायदि जों बेबायदि नुनो मोनो अनलायग्रा लोगोफोर जेब्ला जिसुनि उन थांफानानै बेबायदि हिनजावफोरखौ गाबनाय नुदोंमोन जिसुआ बिसोरखौ उनथिंजायहाय नायहरनानै बुंदों अ जेरुसालेमनि बिसाफोर नोंसोरो आंनि लागै दागाब नोंसोरो गावनि लागै गाब आरो नोंसोरनि बिसाफोरनि थाखाय गाब होननानै जिसुआ बिसोरखौहाय बुंदों बेबायदिनो जिसुखौ बिसोरो गल गाथा जायगायाव लानानै थांदों जिसुखौहाय बेनि उनाव पिलातआ बेनि क्रुसनि सायाव जों बेबायदि लिरनायखौ जों नुनो मोना INRI ना इंराजिजों लिरनायखौ जों नुनो मोनो खर'नि सायावहाय बेनि ओंथियानो जाहैबाय मा नाजारेथनि जिसु इजराइलारिफोरनि राजा जिहेतु बे गल गाथाया गामिनि खाथियावनो मोनखाय बेयाव गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनाय नुदों आरो बेयाव लिरनायखौ नुदों नाजारेथनि जिसु इजराइलारिफोरनि राजा बेखौ लिरनायखौ नुनानै माखासे गागिफ्रा होनबावदों बे समावबो कमप्लेन होदों बेखौ बेबायदि लिरनो नाङा बे गावसो बुंनानै लादों मानोना बियो राजा नङा बेबायदिनो नाथाय पिलातआ बिसोरखौ बुंदों आं जेखौ लिरबाय आं जेखौ लागायबाय बियो बिदिनो थागोन जेबो सोलाय सोल' जानाय गैया जेबो सोलाय सोल' जानाय गैया जिसुनि बुंनाया बेबायदिनो सोलाय सोल' जायाब्ला जिसुनि साननाया बेबायदिनो जेबो सोलाय सोल' जाया जिसुनि इच्छाया गासैबो जेबो सोलाय सोल' जाया जिसुनि थांखिफोरा जेबो सोलाय सोल' जाया बेनिखायनो बे समाव जों सोलोंनिना जोंनि पापफोरनि थाखाय बियो गावनि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ जोंनि थाखाय हरनानै बियो कालबारिनि क्रुसाव गावनि थैखौ बुलि होनानैहाय जोंनि पापफोरनि बायदि सुस्राबाय सोरगोआव दिनै लांनो थाखाय बियो जोंखौहाय गोथार खालामबाय बेनिखायनो
जोङो आसा दङ जों सोरगोआव थारैनो जों थांनो मोनदों अनलायग्राफोर बेनिखायनो जिसुआ जेब्ला बे क्रुसाव थादोंमोन बे समाव जिसुआ 7था बाथ्रा बुंदोंमोन 7था राव बियो बुंदोंमोन बेखौ जोङो दिनै गुसुङै नायनो बेनि उनाव जों फोजोबसिगोन जेब्ला जिसुआ क्रुसनि दंफां सायाव आलायजानानै दंमोन ना बुग्लिजादोंमोन बे समाव जिसुआ होनबाय आफा बिसोरखौ निमाहा हो मानोना मा मावदों बेखौ बिसोरो गावसोरनो मिथिया निमाहा होदों जिसुआ गाव एसेबां खस्थ' सैनांगौ गाव एसेबां खस्थ' बुजाब्लाबो नाथाय बिसोरखौ दिनैहाय निमाहा होनो इसोरनियाव दिनै गाबदों जों साबेसे जों बेबायदि निमाहा होग्रा दं जों सास्ति मोनोब्ला जों सैनाङोब्ला सोरनिबा थाखाय जों बेखौ निमाहा होनो हागोन जानो हानांगोन बेनि गेजेरजों जों निमाहाखौ मोनबाय जिसुनि बे थैनायजों जों निमाहा होनो हानांगोन जों निमाहा होनो हागोन जों जेब्ला लुकासनि 23 बालाब 34 सिरियाव नायबा जों बेखौ नुनो मोनो नैथि रावा जाहैबाय जेब्ला जिसुआ क्रुसाव दोगथाबजादोंमोन बे समाव सानै सिखावखौ जिसुजों लोगोसे बेनि आगदा आरो आगसियाव दोगथाबफादों अब्ला सासेया जिसुखौ बुंदों नोंनो नामा ख्रिस्ट'आ नों जुदि ख्रिस्ट'ब्ला गावखौ आरो जों सानैखौबो बासायदो होननांगोन अब्ला सासेया बेबायदि बुंहरदों नों इसोरखौ गिया नामा बे मोननाय साजाखौ जोंबो मोनदों नाथाय जोङो जोंनि मावनायनि दायनि थाखाय जे जोङो दिनैहाय बे साजाखौ मोनदों नाथाय बे जिसुआ जेबो दाय मावालासिनो जेबो दाय गैयैयाव दिनैहाय बेबायदि सास्तिखौ मोनदों आरो बेबायदि बुंदों जिसु जेब्ला नोङो नोंनि रायजोनि एखथियाराव फैगोन अब्ला आंखौबो गोसोखां अनलायग्राफोर जों बेबायदि बुंनो हागोन ना हाया जों गोसोखां जानो हागोन ना हाया इसोरजों जेब्ला जिसुनि एखथियाराव फैगोन आंबो गोसोखां जानाय जागोन ना जाया नोंथांमोना साननानै नायदो आरो जेब्ला जिसुआ बे कालभारिनि क्रुसाव बियो आलायजादोंमोन बे समाव जिसुनि बिमा मारियाम बेनि बिमानि बिनानाव मारियाम क्ल'पासनि हिन्जाव आरो मागदालानि मरियामा लोगोसे जिसुनि सेला बेनि खाथियाव गसंहैदोंमोन जेब्ला बेबायदि गसंहैयो जिसुआ बिसोरनि गाहायथिङै नायनानै बुंदोंना बिमाखौ बियो बुंदों बियो नोंनि फिसाज्ला आरो बियो सेलाखौ बुंदों बियो नोंनि बिमा बै समनिफ्रायनो जिसुनि सेलाया जिसुनि बिमाखौ गावनि न'आव लानानै थांदों गावनि न'आव लानानै थांदों अनलायग्रा लोगोफोर आरो ब्रैथि खेबाव जिसुआ बेबायदि बाथ्राखौ बुंबावदोंमोन बियो गोबांथार सैनांनाय मोनो बे क्रुसावहाय बेनि हायाखैमोन सैनो खस्थ' मोनदोंमोन नाथाय बेजों लोगोआव इसोरा थानायखाय बे दिनै गासैखौबो सैनो हादों अनलायग्राफोर जों जेब्ला बाइबेलाव नायब्ला दिनै मुगानिफ्राय मुगाथाम होनदों मुगासे जों जुदि हमोब्ला 12तानिफ्राय 3तासिम खोमसि दरसि जाफबजोबदों बुहुमाव खोमसि जाफबजोबदों होननानै बुंदों जेब्ला बे मुगाथामसिम जाबाय जिसुआ मा बुंदोंमोन बेवहाय गोबारै होज्रिखावनानै बुंदोंमोन एलि एलि लामा साबाक्तानि बेनि ओंथिया मा आंनि इसोर नोङो मानो आंखौ नागारो सैनो हायाखैमोन जानो हागौ बेनि गोसोआव गाबखांदों जोंबो दिनै सानदों नामा जिसुनि अनगायै जों गोजोननायखौ मोनगोन जिसुनि अनगायै जों मोजाङै थानो हानाय नङा जोंनि जिबनाव जों देरहानायखौ मोननाय नङा जिसु गैयाब्ला जिसुआ जोंखौ जुदि नागारोब्ला जोंबो सहायनो हानाय नङा इसोर गैयाब्ला जोंबो सहायनो बेबायदिनो जहननि 19 बालाब 29 सिरियाव जोङो नायबा इसोरनि बाथि राव जों बाहायनायखौ जों नुनो मोनो बेवहाय मा होनदों आंहा गांदों बियो सैनांदों बियो गांदों होनना बुंदों बे समावहाय जेब्ला बियो बेबायदि बुङो अब्ला द्राक्षानि दो मोनसे दङ बेवहाय मा स्पनजों बे सोबनानै एसब दालायनि बिजौजोंहाय बेखौ सोमब्रनानैहाय जिसुनि खुगायाव थुसोमहरदों दालायजों नाथाय बिसोरो जिसुखौहाय बेबायदि निन्दिनायखौ जों नुनो मोनदों जेब्ला बेबायदि जिसुनि खुगायाव थुसोमहरदों अब्ला जिसुआ होनबाय जहननि 19 बालाब 30 सिरियाव जाजोब्बाय इसोरनि गासैबो परिकल्पनाया इसोरनि गासैबो हास्थायनाया जाफुंजोब्बाय इट इज फिनिश्ड बे जाफुंबाय बेनिफ्राय जोबथि राव इसोरा गोबारै गाबज्रिनानै होनदों जों जेब्ला लुगाव नायबानो बे मा बुंदों आफा आङो आंनि जिउखौ नोंनि आखायाव गथायो आं आंनि जिउखौ नोंनि आखायाव हगारो हालेलुया प्रेज द लर्ड
इसोरा दिनैहाय नोंनि थाखाय आंनि थाखाय एसेबां खस्थ' सैनानै क्रुसनि सायावहाय दिनै बोलि होबाय दिनै नोंथाङा आंनि पापनि थाखाय गनायखौ मोनबाय अब्ला जों इसोरनि फोरोंनाय बायदि इसोरनि अननायखौ लाया जों सोरनि अननायखौ लागोन अनद्रायग्रा लोगोफोर दिनैनि बे गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि जिसुआ दिनै नोंनि आंनि पापनि थाखाय जुदि थैबायब्ला जों इसोरनि थाखाय जिसुनि थाखाय दिनै गावखौ जों गथायफिननो हागोन ना हाया इसोरा जोंखौ एसेबां अनबाय गावनि सासेल' फिसा हौवाखौ जोंनो होबाय अब्ला जोंनि बे गासै देहा सोलेरखौ जोङो आंनि गासै गोसो मानिखौ जों इसोरनो मानो होनो हाया जानो अनलायग्रा लोगोफोर आं आसा खालामदों नोंथांमोना दिनै बे गेजेरजों इसोरनि गोबां बोर मोननो हादों आं मिजिंथिदों अनलायग्रा लोगोफोर थैनायनि उनावहाय मा जाखो जों बेखौ जों नायनो गुसुंनि बाइबेल सिरि मोनसेल' नायबावनोसै जोबथियावहाय बेयाव मा होनना बुंदों जेब्ला जिसुआ थैनानै मोनाबिलि समाव आरिमाथानिफ्राय सासे धोनि मानसिया बेयाव सफैदोंनो बेनि मुङा जसेफमोन बे पिलात राजानियाव थांदों पिलात राजानियाव थांनानैहाय गोथैखौ जिसुनि गोथै सह'खौ बियो मोननो थाखाय खावलायहैदों अब्ला पिलातआ गोथै सह'खौहाय बिनो हरनो थाखाय हुकुम होदों जसेफआ जिसुनि मोदोमखौ लानानै गोदान मिस मिसिजों फानफबनानै गेदेर अन्थाइयाव गावनि खुरगोदान दन्दराव दोनहैदों होनना बुंदों जसेफआ खुरगोदान दन्दराव बियो दोनहैदों आरो गेदेर थाइसे अन्थाइनि जों दन्दराव मोखांखौ फांथेनानै दोनबाय नाथाय मगदालानि मरियाम आरो गुबुन सासे मरियामा बेयाव दन्दरनि थिङै मोखां जानानै जबाय थादोंमोन होनना बुंदों मोखां जानानै जबाय थादों अनलायग्राफोर जोङो दिनै फोरबोखौ नेबाय थानो जिसुनि सिगां फैनाय समाव माब्ला फैगोन जिसुनि नोंखौ आंखौ लांफैनाय समाव माब्ला फैगोन जोङो गोग्गोम फोथायनायजों गोसोआव अननायजों जिसुनि बोसोन बायदि थांनानै जों जिसुनि नैथि खेब फैनायखौ जों नेनानै थानो बिसोर दिनैहाय जिसुनि सिगां फैनायखौ नेदोंमोन जोंबो दिनैहाय जिसुनि फोरबोनि सिगां फैनायजों लोगोसे नैथि खेब फैफिननाय जों माब्ला सोरगोरैजों थांनो मोनगोन जों बेखौ नेना थानो बे समाव आंनि इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बेबायदि गोलाव इसोरनि बाथ्राखौ गुसुं समाव बुंनो गोबां खस्थ' जायो अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंबाय अननानै जानाय मानिखौ लादो जाय मानिखौ क्षमा खालामो बेबायदि आं नोंथांमोनखौ आसा खालामदों थारैनो नोंथांमोना एसेब्लाबो इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों बुजिनो मोनबाय बेनिखायनो बे समाव आंनि गोसो इसोरनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबावनानै दिनै बे हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै